आन्दलननि गेजेरजों सोरजिनाय बिथिखौ बेबायदि हरखाबै पावारलेस खालामनायाव गेसाव एखेबारे गेसाव माने बेदर जाबथिंग्रा मानसिया बिटिआरनि जायगाखौ फैनानै गुबुंले खालामनाङा। आनाव गेदेर आदा प्रमद बर' बिथांनि समस्थियावनो दिनै फ्राय 10,000नि खाथियाव बाव मानसिफोरा लोब लोब मानसिनि दैबाना जादों। गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि खाथियाव आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जाय भिडिअखौ नायनानै नोंथांमोना आथिखालनि राजखान्थिनि एबा बर'नि राजखान्थिनि जिहेतु थासारि आरो बर'नि दैदेनगिरिफोरनि जिहेतु हालोद बेफोरखौ हमनो हागोन। दा भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो बयनिसिमबो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। लोगोसेयैनो मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिं खालामबाय। बिटिसिनि एबा बर' हारिफोरनि गेजेराव सोलिनाय जिहेतु राजखान्थि हान्जाफोर बेफोर राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव थारैनो मा जामारदों आरो बैफोर राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव थारैनो मा जामारदों। मानोना जोङो सोरांनाय लोगो लोगोनो ससियेल मिडियाखौ खुलिनाय लोगो लोगोनो जों गोबां माने दैदेनगिरिफोरनि दान्थे बिदान्थे खालामनाय सोरखौबा गाज्रि गाज्रि रावफोरजों सोंखारिलायनाय बेफोरखौ गोबां नुनो मोनसै। दा ससियेल मिडियाथ' गोबां उन्दै गेदेर बयनियावबो आखायाव दंसै दा बेबायदि अबस्थायावबो गोबांथार दैदेनगिरिफ्रानो माखासे गाज्रि गाज्रि रावफोरजों माने गावजों गाव दान्थे बिदान्थे खालामलायनाय सोंखारिलायनायखौ जों नुबोबाय थानो मोननाय जादों। दा बिनि गेजेरावनो माखासे भिडिअफोर ओंखारदों जे कास्टम बसुमतारी बिथांखौ मानगोनां इएम राकेश ब्रह्म बिथाङा गोबां बायदिसिना रावजों सोंखारिनायखौ जों नुनो मोनदों। दा बेफोरबायदि गाज्रि गाज्रि रावफोरजों सोंखारिलायबाय थायोब्ला जोंनि बर'नि इयुन जोलैफोरा माबायदि सोलोंलांगोन बेखौबो सन्देह गोनां जानानै फैबाय। दा बिदिब्ला जों एसे नायदिनि जे कास्टम बसुमतारी बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बुंदोंमोन आरो बिनि उनाव राकेश ब्रह्म बिथाङा मा होननानै कास्टम बसुमतारीखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायखो। आनाव गेदेर आदा प्रमद बर' बिथांनि समस्थियावनो दिनै फ्राय 10,000नि खाथियाव बाव मानसिफोरा लोब लोब मानसिनि दैबाना जादों। बिनि इंगितआ मा? बिनि इंगितआ बेनो जे दिनै गयबारि समस्थियावनो मानाव गेदेर प्रमद बर' आदानि समस्थियावनो हाजार हाजार मानसिफ्रा लोब लोब फैनानै बिपिएफ दलाव जगदान जादों। बिनि खारना मा? जे प्रमद बर'नि सायाव गोजोननाय गैया। प्रमद बर'आ आवगाय एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव जि बाथ्रा बुंदोंमोन बे बाथ्राखौ टटेलि बावगारनानै बियो दा गुबुन जाबाय। दा फरायसाफोरनि जेंनानि सायाव बिथाङा खोथा बुंला, रायजो राजानि जेंनानि सायाव बिथाङा खोथा बुंला, फोरोंगिरिफोरनि जेंनानि सायाव बिथाङा खोथा बुंला, टटेलि बिथाङा फेलार जाबाय। दा ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ सिफ बानायफिननो बिपिएफ दोलोखौ पावर लाबोफिननो थाखाय दिनै गयबारि समस्थिनि मोनफ्रोमबो साहा दखानाव लामायाव गुबुन गुबुन जायगायाव सरसा जागासिनो दङ। दा ओंखायनो जोबोद गोजोननाय मोनदों जायफोर दिनै 5,000निफ्रायबो बांसिन गयबारि समस्ति आरो गरेस्वर ब्लकनिफ्राय जोंनि बिपिएफ दोलोआव जयेन जागोन बिथांमोनखौ जोङो बरायनानै लाबाय। नोंजों जोंजों मिलायनानै जों बिटिसि बासायनांगोन। प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव बियो गयबारिनिफ्रायनो जागायगोन। बिथांमोना जिखि बुंबाय थाथों। आंनि आफाया क'क्राझारनि, आइया बाक्सानि। आङो गुबुन खारननि थाखाय बेलेगाव मा होनो थानानै देरनानै लावनाय। आंनि लिगेसि दाथाया क'क्राझारनि। आदा प्रमद बर'आ बिथाङा गाव पावाराव फैयोब्ला 5 लाख साख्रि होगोन होन्दोंमोन, सासेबो साख्रि होआखै। गाव प्रमद बर'आ सिफ जायोब्ला जाय फिल्म इन्डास्ट्रि बा हारिमुखौ मोजां मोनो बिथांमोननि थाखाय आदा फैलानाव सों 40टा समस्थियाव 40टा सिनेमा हल लुनाय खोथा दंमोन। आदा प्रमदआ गंसेबो लुवाखै। जाय फुटबल गेलेनानै मोजां मोनो लाइमोनफोरनि थाखाय 40टा समस्थियाव 40टा स्टेडियाम लुनाय खोथा दंमोन, मानो लुवासै? दिनै एकर्ड स्पिरिटखौ आदा प्रमदआ बुंला, एकर्ड स्पिरिटखौ आदा प्रमदआ बुंला। बर्मानि रायजो राजाखौ मानो थगायनांगौ? उपेन्द्रनाथ ब्रह्म मुंनि नामाव बर्मायाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लुनायनि खोथा दंमोन, 3 बोसोराव मानो लुवाखै? उदालगुरिनि रायजो राजाखौ एनआइटि मोनबाय होननानै थांनाय बिटिसि इलेक्सनाव भट बिदोंमोन। दिनै बिटिसि इलेक्सना फ्राय 3 बोसोरनि बारबाय, नाथाय
उदालगुरिनि रायजो राजानो NIT लुनानै होनो हायासै उदालगुरिनि रायजो राजाखौ थगायबाय दिनै एकर्ड स्पिरिटजों NDP फोरनि केसआ उइद्र जाजोबनांगौमोन मानो जेनेरेल एमनेस्टि मोनासै NDP मानो जेनेरेल एमनेस्टि मोनाखै एकर्ड स्पिरिटनि खोथाखौ बुंला भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफोरा प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन बे एकर्ड स्पिरिटखौ बुंला बिथांमोना मामा अमा फिसिनाय अबा सोरां बिथांखि जेराव एकर्डआव जेबो लोब्बा गैया बे खोथाखौ लानानै बिथांमोना बेस्थ जागासिनो दङ एकर्ड स्पिरिटनि खोथाखौ बिथांमोना बुंला बे ससे भिडिअआव रायजो राजा नोंथांमोना नुनो मोनबाय जे कास्टम बसुमतारी बिथाङा मा बुंदोंमोन दानिया फैदो मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा कास्टम बसुमतारी बिथांखौ माबायदि रावजों सोंखारिदों जायफोर रावफोरखौ खोनायोब्ला नोंथाङाबो माने एसे गनायजाथावै बायदि मोनगोन आरो बेफोरबायदि रावखौ जोङो समाजाव बाहायिया मोजां होननानै माने सानलायनाय फैगोन बेदर गेसाव जाबथिंग्रा मानसिसो बे सैमाफोर बायदि एबसुजों जोजाना हगार हरनाय मानसिसो बेयो धेमाजियाव लुरुन जौदिजों जोनानै हगारजानाय मानसिसो बेयो बिटिआरखौ सावनोसो फैदों गाबोन बिटिआराव जुदि माबा मोनसे खारनाव बिराद गन्डगल जायोबा गावजों गाव जुदि दाङाबाजि जायोबा बिनि पुरा दाया कास्टम बसुमतारीनि खारन कास्टम बसुमतारीया सिदा सादा मानसिफोरखौ अरण्य जायगायाव थांनानै हा इभिक्सननि जायगायाव जिबायदि बियो माने गरम खालामनायनि मोनसे थासारि बानायगासिनो दङ बेयो एकदम बेदर गेसाव जाग्रा मानसिफ्रासो बे खामानिखौ मावनो हायो माइनाव सोरां बिथांखिनि 25,000 कुरि आत्महाय गटनो फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै 3,800टा सेल्फ ग्रुपनो होखांबाय जानुवारि दानाव 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो माइनाव सोरां बिथांखि होनो थांगासिनो दङ मासनि आगोल 12,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 50,000 थाखा करि होनो थांगासिनो दङ बेफोर गासिबो खामानि जाबाय बे कास्टम गेसाव एखेबारे गेसाव माने बेदर जाबथिंग्रा मानसिया बिटिआरनि जायगाखौ फैनानै गुबुंले खालामनो नाङा आरो आं बिथांखौ हुकियानि होखायो बिथाङा एवार्ड जाखानानै थानाया मोजां जे नंखाय खोथा बुंनानै बिटिआरनि रायजोनिफ्राय आरो नोंथांमोना भट मोननो हाया कास्टम बसुमतारीया गेसाव मानसि बे मोजां हावायाव थानो हाया मोजां माने मोजां परिबेसाव बे थानो हाया हाग्रामाया गेसाव मानसि बे गेसाव पार्टिजों गेसाव मानसियासो ज' जायो मोजां नावाव गाखोनायाथ' हाग्रामा होननायाथ' फैगौ नैबे लकसभानि इलेक्सननि उनाव बे ओनसोलावनो खुनु BPF थालिया बे ओनसोलाव पुरा बिटिआर ओनसोलावनो लकसभानि उनावनो माने BPF होननायानो थालिया बेयाव गासिबो UPPL जानो थांगासिनो दङ बे खोथाखौ बिथांमोना मिथिना लाथों ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा माबायदि रावजों कास्टम बसुमतारीखौ सोंखारिदों आरो बेफोरबायदि रावजों सोंखारिलायनांगौनि गोनांथि दं होननानै नोंथांमोना सानो ना साना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरबानो जाबाय नाथाय आं सानो राजनितिकनि फोथाराव दान्थे बिदान्थेया जायो गावजों गाव सोंखारिलायनाया जायो नाथाय अब्लाबो गावनि क्वालिटिखौ लानानै एबा गावनि स्टेन्डार्डखौ लानानै माखासे राव फावफोरखौ माने बाहायलायनानैसो दान्थे बिदान्थेखौ खालामलायनाया मोजां होननानै आं सानो मानोना गाज्रि रावजों गाज्रि फावजों नोङो रायजो राजाफोरखौ माब्लाबाबो मोजां मोनहोनो हानाय नङा नों जेसेबांखि सैथो खोथाखौनो बुङा मानो बा असैथो खोथाखौनो बुङा मानो मानोना खुगानि राव आरो फाव बे माखासे जिनिसा जुदि थिग जायाब्ला गनायजाथाव जायाब्ला रावबो रायजो राजाफ्रा गनायनाय नङा आं बेखौ सानो आरो दा गुबुन मोनसे भिडिअ दङ बर'निनो सासे ACS अफिसार जाय बिथाङानाखि गोबाव सम BTC ओनसोलाव साख्रि मावबोबाय एबा BTCनि सेक्रेटारिबो जानानै फैबाय आरो माब्लाबा ADC आरो बिदिनो गोबां गुबुन बिबान लानानै BTC ओनसोलावनो खामानि मावबोनाय सासे बर'नि ACS अफिसार बिथाङा गुबुन दोलफोरखौ सायख'वालासेनो दिनै मानि थाखाय BPF हान्जाखौ सायख'नानै BPF हान्जायाव जयेन जाखो बिनिबो मोनसे भिडिअ ओंखारदों बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंबानो जाबाय नाथाय दिनै बे UPPL पलिटिकेल पार्टिया सरकार दानायनि गेजेरजों जोंनि BTCनि जा आवगायनि थाखानाय पावार एन्ड फांसन बेखौ खहा खालामदों बे जोंनि BTCनि अथरिटिनि बाहेराव स्टेट लेभेलसिम ट्रेन्सफार खालामनायखौ जों नुबोदों गतिके बे अबस्थायाव जोंनि जा गोबां हानजानि गेजेरजों माने आन्दलननि गेजेरजों सोरजिनाय BTCखौ बेबायदि हरखाबै पावारलेस खालामनायाव आंल' नङा जोंनि BTC बाखि जिमान जनगण दङ रायजो राजा दङ
गासैयाबो दुखु मोनदों गतिके बे फारसे जों दा बे अबस्थायाव बिटिसिखौ बोरै आवगायनि जा परिस्थिति आवगायनि जा स्टेटास बेखौ फिन लाबोफिननो हायो बेनि थाखाय जों नाजानाया मोजां आरो बेखौनो साननानै रायजोनि गेजेराव हाबना बे बाथ्राखौ फोरमायथिनायनि गेजेरजों रायजोखौ खौसेथि खालामनो नाजानायनि थांखि लानानै बिपिएफ पार्टियाव दिनै आं आनुष्ठानिक भाबे जगदान खालामदों। दिनैनि बे गासैबो भिडिअफोरखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना गोसोआव माबायदि मोन्दांथि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो आरो जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखिसै उनाव लोगो मोनफिनबावगोनखौ आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ, गोजोन्थों।